इमप्लिमेन्टेसनाव थानाय दफाफोर बायदियै इमप्लिमेन्टेसननि थाखाय थानाय दफाफोर बायदियै जोंहा गासैबो दफाखौ जोङो एखे खुब स्पिडआव मावगासिनो दं। माबायदि हाग्रायाव थानाङोमोन, माबायदि उन्दुनो अबस्था गैयै दैजों अखाजों उन्दुनाङोमोन, मैदेर खिनि दै लोंनाङोमोन, बै हमजानानै जोबथेसालियाव दङमोन। दिनै बिथांमोना उदां जाबाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ'हाय नुनानै मिथिखाबाय जानांगौ ना, जोंहा मा होनो भुटाननिफ्राय 8 जन होनो, सोरबा बायदिया बबेबा निउसावहाय 6 जन, बबेबा निउसावहाय 8 जन बिदि होननानै जोंहा गोबां फोसावगासिनो। माने भुटान जेलनिफ्रायहाय एक्स NDFB माखासे गनानै फैदों होननानै जों गोबां ससियेल मिडियाआवहाय नुनो मोनदों, नङा होमबा? दिनै आङो बेखौसो बुंनो सानो, दा जिथुनाखि जोबोद बाख्नायथाव बा जोबोद गोजोनथाव, नङा होमबा? जोंहा दिनै फेरेंगा साराबो बुंदों आरो जोंहा प्रमद बर' साराबो गोबां ससियेल बा निउसफोरावहाय जोङो नुनो मोनदों। दिनैनि दिनावहाय गिबियावनो, नङा होमबा, प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे फेरेंगा सार बिथांमोनखौ BTR सरखार बिथांमोनखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो रोजा रोजा साबायखर, थेंक इउ बावो। आं बिथांमोनखौ आंनि गोरबोनिफ्राय मान बावो। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नाय, अब्ला माने आङो मा बुंनो थांखि लादों, मा बुंनो नागिरदों, नोंथांमोना नैबेखौबोहाय मिथिनो मोनगोन आरोखि। स' लोगोफोर, जोंहा फेरेंगा सार आरो बेजों लोगोसे माखासे जोंहा एक्स NDFB बिथांमोना मा बुंदों, नोंथांमोना अलरेडि नुखाबाय जानांगौ। नोंथांमोना नायनानै लाग्रो। बे नामखौ मोजां गोसोआव गैया, आंनाव लाबोआखिसै, आं न'आव दङ न'टा। आं नोंथांमोना बे सोंनायखौ सोंगोन होननानै सानाखैमोन, मोगा-मोगि जानो थियारि नङामोन। अब्ला मोनसे बाथ्राया कनफार्म, इमप्लिमेन्टेसनाव थानाय दफाफोर बायदियै इमप्लिमेन्टेसननि थाखाय थानाय दफाफोर बायदियै जोंहा गासैबो दफाखौ जोङो एखे खुब स्पिडआव मावगासिनो दङ। नाथाय बाथ्राया बिदि नङा जे बालाबारिनि खुसेंग्रा जावबानो मोननाय बायदि जों खामानिखौ मावफुंगासिनो दङ। भुटानाव जोंनि एक्स NDFB कमरेडफ्रा 6 जेल जानानै दङमोन। बिथांमोननि सोरबाया 15 बोसोर जेल जाबावनांगौ, सोरबाया 10 बोसोर, सोरबाया 12 बोसोर जाबावनो गोनां दङमोन। बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रि आरो भुटान गभर्नमेन्टनि हम मिनिस्ट्रि, मोननैबो हम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टआ सावरायनानै मैया भुटाननिफ्राय बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम गथायहरनाय जाबाय, भारत सरकारनिसिम। दा भारत सरकारनि आखायाव फैबाय, माने भारत सरकारा आयेन बायदियै बिथांमोनखौ खोब खम समनि गेजेरावनो उदां अख्राङाव लाबोगोन। माखासे फर्मेलिटि दङ। बेनि अनगायैबो जोंहा नेपालाव सासे दंबावो, नेपाल गभर्नमेन्टजोंबो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिया सावरायगासिनो दङ, बिथांखौबो गोख्रैनो रिलिज। दिनै थारैनो गोजोनथाव बाथ्रा, मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना 2016 थामहिनबा 2016आवहाय हमजानानै जोबथेसालियाव दङमोन। दिनै बिथांमोना उदां जाबाय। थारैनो जोङो एक्स NDFB हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो स्पेसियेलि गोजोननाय बावहरनांगोन दिनै BTRनि चिफ सार प्रमद बर' सारखौहाय। मानो होनना बुङोबा बिथाङा दिनै दुखु खस्थ' बहुद खालामनानैब्लाबो सावरायलायनायनि गेजेरजोंहाय दिनै रादाय खालायनानै बिथांमोनखौ दिनै हेगारनायाव साक्सेसफुल जाबाय। थ' थारैनो जोङो गासै बारग' आफादनि जानानै सारनिसिम गोजोननाय बावहरो आरो दिनै बिथांमोनखौ लांनो थाखायबो दिनै सारा गावनो खुद फैदों आरो बिनि थाखायबो आरो गोजोननाय बावहरबावो। थ' दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय, थारैनो मोजां जाबाय। आरो जों सारजोंबो सावरायदों, चिफ सारजों। बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय समाव माखासे जोबथेसालियाव दं जोंहा सेन्ट्रेल जेलाव, दा बिथांमोननि थाखायबो खामानि मावगासिनो दं होननानै सारा फोरमायदों आरो थाबैनो बिथांमोननि उदां अख्राङाव फैनायाबो बियो रोखा जानो थांगासिनो दङ। नुखाबाय, नङा होमबा? जोंहा एक्स NDFB सारमोनाबो फैबाय आरो बेजों लोगोसे फेरेंगा साराबो बुंदों आरो प्रमद बर' साराबो जोंहा निउसावहाय बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। दा आं बिथांमोनखौ गिबियावनो आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा फिन आरो खेब माने साबायखर बावो। दिनै आंनि बुंनांगौआ बेसो, आंनि लोगोफोराबो 2-3सो दङ दै भुटान माबायावहाय, भुटाननि जेलावहाय। बिथांमोनखौ नाथाय फैनाय नुवाखै दासिमबो, बा गबोनाय नुवाखै। दिनै जोंहा फेरेंगा सारा बुंनाय बायदिब्ला 6 जनल' दङ बेफोरबायदिमोन आरोखि। दा बिथांमोना गबोजोब्बाय बेफोरबायदि आरो जोंहा फेरेंगा सार बुंनाया। नाथाय खिन्थु आंनि लोगोफोरा भुटान जेलावहाय दङ, बिसोरलाय माथो बिसोरखौ फैनायखौनो नुवासै आरो बिथांमोननि नामखौनो मेनसन खालामनायखौ आङो नुनो मोनाखै आरो। खोब आङो दुखुसो मोनदों माखासेखौहाय, जिथुनाखि माखासे माबायावहाय दुखु मोनदों आरो बेजों लोगोसे गोजोननायबो मोनदों। दिनैनि दिनाव जोंहा माखासे सोद्रोमाफोरा एक्स NDFB बिथांमोना दिनै आसामाव फैबाय बा इन्डियायाव फैबाय।
नाथाय गोबां मानसिफ्रा बुंदों जेलनिफ्राय गबाय उदां अख्राङाव जाबाय जोंहा दिनै फेरेंगा सारा मा होनदों खोनाबाय दा फेरेंगा सारा बुंबाय माने भुटाननिफ्रायसो इन्डियायाव ट्रेन्सफार जादों आरो खोब खम समनि गेजेरावनो गगोन होननानैसो बुंदों बेखौनो जोंहा गोबां निउसफोरावहाय बुंबाय बा बिटिआर सरखारनि थ्रुयै बा जोंहा प्रमद बर' सारनि गेजेरजों दिनैहाय भुटाननिफ्राय 6 जन सोरबा बायदि होनदों 8 जन गबोबाय होननानै गबोआखैथ' ना ट्रेन्सफारसो जादों दिनैहाय बुंनो थाङोब्ला 5 इयार्स बिटिआर बिटिसिनि इलेक्सन खाथि जाबाय दा बेवहायसो बैफोरबायदि खामानिखौ मावदोंदां होननानैबो गोबां मानसिया माने बुंदों कमेन्टफ्राव नुदों आरोखि दा नोंथांमोना मा बुंनो सानो आरो फिन खेब माने कमेन्ट होबावनो हागोन दिनैहाय जोंनिनो जिनाखि आंनिनो लोगोफोरा दिनै भुटानाव दङ साथाम साब्रैसो दिनै बिथांमोननि नामबो गैया गबोआखैबो नुनायबो मोनाखै आरो बिथांमोननि नोंथांमोना फोथायाब्ला बिथांमोननि न'खरावबो थांनानै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअबो लाबोनो हायो दिनै बिथांमोना मानो गबोआखै आरो फेरेंगा सार बुंनाय बायदिबा 6 जन बेलाय बोरैथो जालायखो आरो नेपालावबो दं सासे होननानै दिनै मा होनबावगोन बेफोरबायदि जादों आरोखि आरो गोबां मानसिया गोजोननाय फोरमायदों आंबो गोजोननाय फोरमायदों खिन्थु दिनैहाय बिथांमोना गबोआखै जेलनिफ्राय ट्रेन्सफारसो जादों जिथुनाखि इन्डियायावहाय भुटाननिफ्राय खम समनि गेजेराव गगोन होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे जोंहा गुवाहाटियाव थानाय ना बेसेबांबा बुरजा 67 ना 76 जन दङ गुवाहाटि जेलावहाय रन्जन दैमारि सारमोन दं दिनै बैसोरबायदि फोरखौलाय दिनैनि दिनाव मानोथो दासिमबो बोसोरब्रै बारलांबाय मास मोनब्रैल'सै 5 इयार्स बोसोरबा जानो अब्ला दिनै मानो दासिमबो खामानिखौ मावजोबनो हायाखै मावगोन मावगासिनो दं होननानैसो बुंगासिनो माथो दासिमबो नङा होमबा दिनै सोरबा बायदिया दुखु मोननो हागौ सोरबा बायदिया लाजिनो हागौ खिन्थु आं रावखौबो बुङाखै जोंहा प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे फेरेंगा सारखौसो आं दिनैनि दिनाव बे भिडिअ'आवहाय बुंदों सोरबा बायदिया लाजिनो हागौ लाजिनोबा लाजिनानै थैस्रा जेबो नङा आङो दिनै गोबां दुखुसो मोननायसो फैलायलांदों आंहा गथारनांगौमोन मानो ट्रेन्सफार जाखो नङा होमबा गथारनांगौसोमोन एनडिएफबिनि बागै बुङोब्ला सोरबाफोर एकदम थैयानो एकदम गोदौजोबोदोंलै आंहा मानोना उन्दैनिफ्रायनो एनडिएफबिफोरजों थाफाबनानै नुबोनाय बा बिथांमोननि बायदिसिना हेन टेन बेफोरखौ बुंबाय थानो दरखार गैला होननानै आं सानो मानोना एनडिएफबिया माबायदि जाबोनाय माबायदि हाग्रायाव थानाङोमोन माबायदि उन्दुनो अबस्था गैयै दैजों अखाजों उन्दुनाङोमोन मैदेर खिनि दै लोंनाङोमोन बैफोरबायदिखौ सोर नुदों दिनै प्रमद बर' सारमोना नुदों नामा मानो डाइरेक्टलि गवाखै ट्रेन्सफारसो जादों इन्डियायाव ना दिनै सोरबा बायदिया दुखु मोननो हागौ दुखु मोननानै जेबो लाब गैया मानोना बिसोर ट्रेन्सफार जादों गवाखै रायजोफोर गदों होननानै बुंबाय थादोंना अबावबा माबाफोराव भिडिअफ्राव जों नुनो मोनदों एनडिएफबिया गबाय होननानै 6 जन गबोबाय होननानै गवाखै रायजोफोर ट्रेन्सफारसो जादों इन्डियायावहाय ओरैबायदि माने भिडिअ बानायनानै भिडिअ हगारनाय दङ बाब्रे बा दा बुंसै आरोखि लोगोफोर बेनो गोजोनथाव खौरां जाहैबाय नङा होमबा माखासे दिनै ट्रेन्सफारसो जाबोदों बेवहायलाय माथो गोजोननाय दं दिनै इलेक्सन खाथि जाबाय नङा होमबा बिटिसिनो माबा बिटिआरनो बिनि इलेक्सन सफैनायखायसो बैफोरबायदिखौ मावदों नामा होननानैबो गोबां मानसिफ्राबो बुंदों दिनै मानो गबोआसै बा मानो ट्रेन्सफारसो जाखो गजोबनांगौ गुवाहाटिनियाबो दाहालागै जोंहा नाब्ला सारमोन जिथुनाखि एनडिएफबि गायसनगिरि डिआर नाब्ला सार बिथांमोनालाय माबोरैथो दासिमबो जेलाव थाबाय थागोन गजोबनांसिगौमोनथ' 5 इयार्स जालायलांनोसै नङा होमबा लोगोफोर सोरबा बायदिया दुखु मोनोबा दुखु मोननानै थादो आरो सोरबा बायदिया मोजां मोनोबा मोजां मोनोबा आरो सोरबा बायदिया एगेन्स्ट जानानैथ' जेबो लाब गैखाया दानि जुगाव जेबो खालामनो हाखाया एगेन्स्ट जानाय नङा होमबा
स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय आङो थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय मानोना आंनि लोगोफ्राबो दंलै गवा माबायाव भुटान जेलाव एकदम बिथांमोना अबाय हमजादों होनबा भुटानाव हमजानाय नङा होमबा